आसामनि गायसनगिरि आफाद रुपनाथ बसुमतारी बिथाङा धोरोमजोंल' नङा, सोलोंथाइ बा थुनलाइयारि बिथिङावबो गोबां बिहोमा होबाय। बिथाङा अरायनि थाखाय रुंसारि जाबाय। नैबे दुखुनि बुब्लियाव मा फोरमायगोन? खौरांखौ मोननानै खोब दुखु मोनदों। गोजोननाय दङमोन जोंहा बिथांखौ लानानै। बेंतल हालाम हिसाबै बिथाङा जोंनि थाखाय सासे मडेल सुबुंमोन। मोनसे समाव बिथाङा बर' साहित्यजों बर' साहित्य सभायाव खामानि मावनायजों लोगोसे बा गोबां लिरगिरि हिसाबै गावनि सिनायथिखौ होनायजों लोगोसे जोंनि बेंतल हालामाव जोङो बेंतल कलेजनि थुनलाइगिरि आरो फोरोंगिरिफोरखौ लाफानानै जोङो चिरांनि बनजार होननाय मोनसे कुवार्टारलि मेगाजिनबो दिहुनदोंमोन बिथांनि दैदेननायावनो। नाथाय रांखान्थिनि आंखालाव लामा ससेयाव बियो आद्रा जानानै थादों। आरो बिथांनि जा सान्थौ आरो सानस्रि, बियो जोबोद सोमोनांथाव आरो बाख्नायथावना। बे बोराय बैसोआवबो बिथाङा थुनलाइयाव आखाइ होबाय थादोंमोन। बावैसोनो बिथांनि गांसे बिजाब ओंखारनो गोनां दङमोन, नाथाय अबंलावरिनि इस्सा बुंनो हाया। बिथाङा प्रेसनि दैदेनगिरि, जोंनि थुनलाइनि दैदेनगिरि, जोंनि चिरां पाब्लिकेसननि दैदेनगिरिफ्राबो बेवहायनो दंजोबो। बिथांनि धोरोम बिजाब, बाथौ धोरोमखौ लानानै लिरनाय बिजाबखौ पाब्लिस खालामस्लाबनो हायाखिसै। अब्लाबो जोंनिफ्राय जोङो खोब खम समनि गेजेरावनो चिरां पाब्लिकेसननि थ्रुयैदि फाइनेन्सियेलि माबायदि जायो माबायदि जाया जों बेखौ सावरायलायनानै खोब खम समनि गेजेरावनो जोङो चिरां जिल्लायावहाय बिथांनि बिजाबफोरखौ जों पाब्लिस खालामनो नाजागोन। बिथाङा जेरै जोंनि बर'नि धोरोम बाथौ धोरोमखौ फोसाबनायजों लोगोसे मुलुग दरबाराव सिनायथि होनो थाखाय खांख्ला सिख्ला खामानि मावलांदोंमोन, बेयो जोंनि दुलाराय बर' हारिनि थाखाय देरगाथावना, बेनिख्रुइ देरगाथावनासिन जोंनि बेंतल हालामनि थाखाय। गथिखे बिथांनि रुंसारि जानाया जोंनि थाखाय जोबनो गैयै मोनसे खहा। बिथांनि खहाखौ सुफुंनो जों माबे लामाजों हागोन बेखौ जों अबंलावरिनियावनो सोनारो। गथिखे गोरबोआव गाबखांनाय फैदों, दुखु मोननाय फैदों। स्पेसियेलि आं बिथांखौ गावनि गुरु हिसाबै थुनलाइ आयदाफोरखौ लानानै गोबां सावरायलायोमोन, गोबां साजेसन होयोमोन। जोङो थुनलाइगिरि नङाब्लाबो थुनलाइखौ मोजां मोननाय हिसाबै बिथांनिफ्राय जों साजेसन लानो मालाबाबो बावगारामोन।